अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, हाजासे आर'ज खालामनायाव थालायै नांथा। इसोरजों सिरियास जा, आर'जआव सिरियास जा, खुलुमनाय सिबिनायावहाय सिरियास जा। नाय बेसेबां सैदों, बेसेबां निन्दि जादों, मुगैजादों। दिनै बिनि जायगायाव जुदि नों थाङामोनब्ला नोंथाङा मा खालामगौमोन, मा होनगौमोन? दिनै आर'जजों हेफाजाब हो, गावजों गाव खौसेथियाव था, फोथायनायाव थालायै नांथा। माथो गोरोन्थि मावदोंमोनरा बिदि खालामनोलाय? अनागारे लामाथारे एथ'ग्राब बिदि निन्दिनो, एथ'ग्राब बिदि मुगैनोलाय? एसेबो अननाय गैया नामा मानसिया मानसिखौनो? एसेबो बुजिया नामा मानसिया मानसिजोंनो? मानो एथ'ग्राब बेबायदिरा? जुनारथ' नङाना, मानसिसो। दुखु मोनो